खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुक्रेश्वर बसुमतारी। 21 मे खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि 1 नं जयपुर गामिनि लाइमोन आफाद आरो गागि आफादनि बानजायनायजों दुखुथिया फुंखा नार्जारिनि नखराव रां अनसुंथाइ होनाय जादों। गाहायै फुंखा नार्जारिया गावनि नखरनि रांखान्थि थासारिया गाज्रिनि थाखाय गावनि नखरनि बिमा बिफा आरो असे फिसाजोखौ दोनथ'ना नेपाल हादराव 2018 मायथाइयावनो पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय थांनाय 2019 मायथाइनि डिसेम्बर दानाव बिल्डिं सिङाव जबाय थानाय समाव गोजौनिफ्राय गंसे पाइप गोलैना गोब्राब जखम जाना देहा फाहामसालियाव थिसनजाना दङ। डाक्टारा बुंनाय बादिब्ला बिनि देहानि गासैबो अंगफोरा बायजोबना दं, बेनिखायनो गुबुन देहा फाहामसालियाव थिसनाबा फाहामनो गोब्राब जागोन। नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांनि नखरनि रांखान्थि थासारिया गाज्रिनि थाखाय गुबुन देहा फाहामसालियाव थिसननो हानाया गोब्राब। बेबादि थासारिखौ नुनानै 1 नं जयपुर गामिनि लाइमोन आफाद आरो गागि आफादनि अनसायनायजों थोजासे हायाब्लाबो 7,000 रां अनसुंथाइ होनाय जादों। दानिया रादाबगिरि अरुण ब्रह्मनि दैथायहरनाय माखासे नुथायखौ नायदिनि। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय 1 नं जयपुर गामिनि मानगोनां फुंखा फंबायनि नखराव जोङो दिनै दंफैयो। बिथाङा थांनाय 2 बोसोरसोआनो जाबाय बिथाङा नेपाल रायजोआव खामानि मावनो होनना थांदोंमोन। बिथाङा दिनैहाय मोनसे हरखाब जाब्रबथाय जानानै बिथाङा मोनसे खैफोदाव गोग्लैनानै दङ। बेजों लोगोसेनो जोङो दिनैहाय 1 नं जयपुर लाइमोन आफाद आरो लोगोसे गागि आफादा जोङो अनसुंथाइ होफैदों। बिथां फंबाया खैफोद जानाया 6 दान जाबाय। बिनिनो अनसुलि बिसि बिथाङाबो बेजों लोगोसे दंफैयो। बिनिनो आंगो फिसाजो नैबेयो जाहैबाय 1 बोसोरानो बियो 1 बोसोरल' जादों बे माइनावआ। बेखौ गारनानै बिसोरो दिनैहाय माखासे दुखुनांथाव जाथायनि गेजेराव दिनै बे 1 बोसोर जानाय गथ'खौ गारनानै नेपाल रायजोआव थांनो गोनां जादों। बिनिखायनो बिथांनि नखरा दिनैहाय गोबां जारलायाव दङ। दिनै बिसोरनि नखराव नैबे आयंनिनो फिसाय आयंआ दिनैहाय 1 दान जालांबाय। पेरालाइसिस बेमाराव गोग्लैनानै दिनैहाय रुंसारि जानानै माखासे अलखदाव गोग्लैबाय। बेनिखायनो जोङो 1 नं जयपुर गामिनि रायजो आरो लाइमोन आफादा जा हायो नैबे दिनैहाय जोङो अनसुंथाइखौ होफैनाय जाबाय।